खुलुमबाय आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों गाहाय मन्त्रि मदिआ राजस्थाननि बीकानेराव गोबां सुबुंफोरनि हेफाजाबाव रड श' खालामदों। आसामनि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा गिबि मन्थ्रिनो गोसोखांलाय दैथायहरगोन। भबानिपुरनि धेमसा फोथाराव मुंख्लं खगेश्वर तालुकदार मिनि स्टेडियाम लुनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। इजराइलआ खोला लेबाननआव ड्र'नजों मिसाइल गाग्लोबदों। गोबां अखा हानायनि जाहोनाव दुबाइआव दैबाना सोमजिदों। उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव सुरंग जाब्रबथायनि रेस्किउ अपारेशन सोलिगासिनो दङ। बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायाबो एबसुनि थारिख दिपेन बर'आ चिरांनि बिजनियाव बुंदों। एबसु बानजायनायाव गुबुन गुबुन फरायसालिफोराव थुलुंगाखां हाबाफारि खुंदों। कक्राझार सरकारनि फरायसालिमायाव कुंगा 47थि ईसान मुसाहारि गोसोखां सान फालिनायाव साबसिन बान्थाखौ आवग्रिनो हादों बाक्सानि बरमा फरायसालिमाया। कंग्रेसनि बिसायख'थिनि सिगां खोथा होनायनि सायाव हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों बाथ्रा बुंदों। बिटिआर गोरोबथाजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोराबो राजखान्थियारि गादबजानायनिफ्राय उदां जासिगोन, अबिद नार्जारिया बुंदों। मिरुआरि मन्त्रि हरदीप पुरीआ पेट्रलआ 11.8 रां बेसेन खम जासिगोन होनना फोरमायदों। सरकारा 94 लाख नखरफोरनो 2 लाख रां होगोन। राजस्थानाव बिजेपिनि सरकारा फैबोला कंग्रेसनि गोरोन्थिनि खामानियाव रां बाहायनायफोरखौ बिजिरना नायगोन होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राजस्थाननि बिसायख'थिनि रेलियाव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.